बबेथिं थैबावनांगौलां ओरैबो मानसिसो होद दैयाव थैबाबो नाजों जाजागोन आं ओरै थैनोसै आं ओइ मोसौ मा खालामफैदोंलाय ओंखार ना खावफैदों ना नोङो बेयाव ना खावफैदों थोद बुरबक ना खावनायसो नुदों नोंहा ओंखारगोना ओंखारा ओइ ओंखारगोना ओंखारा ओइ ओंखारगोना ओंखारा हो ओइ ओंखारगोना ओंखारा ओंखार नै दानफाय दानसां नै ओंखारगोना ओंखारा थाब ओंखार ओइ दा दानसैलै गोलैगोन बोरैबाबा आथिं आखाइ बायगोन आं ओंखारसै आं ना खावनो फैयाखै आंहा थैनोसो फैदों मानो थैलायबायनांगौ ओंखार आंहा हिनजाव गारजानोसो थैनो नागिरदों आयदै फैद' मानो थैलायबायनांगौ मा जादों नोंहा मा जादों मानो थैनो नागिरदों नोंहा मा जादों नोंहा खोनासंनो आं मानि थाखाय थैनो नागिरदों खोनासं Kan, distak gimana punya nih, mudua. Apa sekarang nengah? Apa tuh lebar? Dia punya daurah. Oi, gaयनांबाय दासो गायदों नामा नोंलाय ओइ मैया थियाटार गानानै जादोंलै दासो सिरि मोनदां आइ फोजानानैसो सिरि मोनबावदां दासो बेखौबा होमबा नोंथां बिदिसो जाथारदों आरो औ थैस माखौ जानो बादि गल' नायबाय थाखो बेलाय बे सेंग्राया आंखौ मानो एथ'बां नायबाय थायो मानसियाबो हेन्डसाम जानो हागौ आंखौ मोजां मोनो नाथाय बुंना लानो हायाखै जानाय नङा आंनो बुंना लानांसिगोन मा जाखो नङा जेबो जायाखै आंखौ मा नुनानै सानफ्रामबो नायबाय थायो नोङो आं माला नोंखौ नाया जाफ्ला नाङा मोनथिखायो आं नोंसोर बादि सेंग्राफोरनि गोसोफोरखौ नों मा बुंनो नागिरदों आं जेबो बुजियासै सानफ्रामबो थांनाय फैनाय नायबाय थायो नों आंखौ I love you माइला
मा होननाय जाखोलै बेलाय? नायबाय थाना मिथिबावदो नों गाबोन नांगौ आंनो एन्सारा। मा होनलांखोलै बेलाय? मानो लेंहरामोन? गोसोथोबाय नालाय नायनो लिंहरबाय। माखौ नाहरदों बेलाय? ओइ माखौ नायदों नोंलाय आं थाखानानै? माखौ नायनांगौ? आंलाय नोंखौसो नायदों दा। आंखौ नायदोंना लामानि सिख्लाखौ नायदों? नोंबो मा सानो? थ' थांसै। मा ओंख्रि जाबोआ? मैथाजों नाजोंसो। ए। नों आं थाखानानै बे सिख्लाखौ मानो नायबाय थायो? नों आंखौ मोजां मोनखाया बेखायनो सानफ्रामबो नाया नोङो। दिनैनिफ्राय आंनाव फन हरनो नाङा नोङो। The person you are calling is currently busy. The person you are calling is currently busy. माथो दानहरबाय थाखोरा? आंखौ गारमारबाय खोमादां। थांनानै थानानै माथो लाबबावब्रा? थोद थैनोसैलां। बेनो आंनि काहानिया। आच्छा खोथाया बिदिसो। खोन्थाना लायासै सेन्सला होननानै हिनजावनो? खोन्थानो समखौनो मोनासै आङो। आच्छा थो न' थांसै थो। बै सेन्देला लायदो। बोरो सेन्देलालाय? बुरबक साला। सिखाजोंसो खेबसे देना हरसै नामाब्रा? न' बे सिखाया ला। ओइ दागाखौथ' ओंखारथ'। ए। ओइ नानि रथ'लाय। औ मा बिया दा? ओरै फैद'लाय। नों राजिबखौ मानि थाखाय नागारखो? बियो आंखौ मोजां मोना मानोना लोगो मोनबाबो खनसेबो नायफेरा। गुबुन सिख्लाखौसो नायो। नङा नानि, नों बिराद गोरोन्थि बुजिबाय। बियो नोंखौनो नायो, नाथाय नोंसो गुबुनखौ नायनाय बायदि नुयो। मानो होनब्ला बेना मेगना सेन्सलासिन, जायनि जाहोनाव बियो नोंखौ नायब्लाबो नों गुबुनखौ नायदों बायदि नुयो। मा? बिदिसो? औ। होनबाथ' आं बेखौ बिराद दुखु होफ्लांबाय। नों बेनाव निमाहा बिनानै गावनि खालामनानै लाफिनदो। मा जाबावगोन दानि गथ'फोरजों। हेल'। आंखौ दा बेलासियाव लोगो हमलाय दसे। दे। मानो लेंहरामोन? आंमोन खोन्थायाखै नों मेगना बिदिनोखा। आंखौ एफा दुखु होबाय नोङो। नोंनो खिथानो खाबुखौनो होआसैबा आंनो। जाबाय आंखौ न'आव लांदो दानो।